दिहि गोविंद बसुमतारिया गामि गांखन फित्रा फित्रा हाबनो हादों मानो होनबा खामानि मावनानै देखायनो हादों बे 20 बोसोर जितु जाहा रिहुन दैमारिया थाइजौ गोखै फानदोंमोन बे थाइजौ गोखै आरो बे बोसोराव फाननो हालिया रायजो राजा मिथिबाय आरो आं बेखौ बुंनो लुगैदों जाय मानसिया दिनै 20 बोसोर थाइजौ गोखै फाननानै रायजो राजानिफ्राय दिनै माने 20 बोसोर एमएलए जानो हाबाय नोंथाङा बेजोंनो दलद जदो मानो होनब्ला नोंथाङा मोनसे मान सनमान होनो गोनां जे गोविंद बसुमतारिया दिनै गावगायनि साखरि गारनानै जोंनि बर' जाथिनि थाखाय 35 बोसोर हाग्रायाव थानानै जे आन्दलन खालामबाय जे संग्राम खालामबाय बे संग्रामनि थाखाय दि गोविंद बसुमतारिखौ माने रिहुन बसुमतारिया बेजों कन्टेस्ट खालामनो प्रयजन गैलामोन माने समायामोन दि गोविंद बसुमतारिखौ रिहुन दैमारिया मान सनमान होनानै बिथाङा दिनै बे इलेक्सननिफ्राय गोजानाव थानांगौमोन जुदि बे जुनेल दैमारिया जुदि खामानि मावनायखौ जुदि नुवाखैमोनब्ला गावनि जितु गामियाव नो मोनसे कमिउनिटि हल लुनानै हैबाय जाहा गोविंद सार बिथांनि गेजेरजों जुदि मावाखैमोनब्ला बिथाङा बै समनिफ्रायनो पिपिएफ हानजाजों बिथाङा लोब्बा थानानै खामानि मावगासिनो दङमोन नाथाय बे 17 बोसोराव बिथाङा गावनि गामियाव मानो मोनसेबो स्किम मानो हैनो हायासै गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय दा जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों किसु भाइरेल जानाय निउस मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय किसु बिबुंथि लाखिनो सानदों जोंहा दङ बेवहाय अदला प्राइमारि कमिटिनि माखासे प्रेसिडेन्ट बिथांमोन आरो लोगोसे आमजुलि प्राइमारिनि बोसोनगिरि बिथांमोन दङ जों खौसेयै अदला आरो आमजुलि ज' जानानै जों निउस मिडियानि गेजेरजों जि गोसारनाय थांनाय बारनि जिखुनु निउस मिडियायाव गोसारनाय भाइरेल जानाय गांसो गोरलैनि खोथा बा गांसो गोरानि खोथा बेखौ जोङो जा बुद्धिजीबि बिथांमोन दङ मेलेमजिबि बिथांमोन दङ जों निउस मिडियानि गेजेरजों जिखिनि भाइरेल जानाय डिप्युटि चिफनि सारनि सायाव बेखौ जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफोरनो सानदों दायो आं जोंनिफ्राय जोंनि प्राइमारिनिनो बोसोनगिरि बिथां आं गिलसन मोसाहारि बिथांखौ आं बुंनो खावलायदों बे नोंथांमोन मिडियानि गेजेरजों आं जे फंनैसो खुरा बुंनो ओंखारदों बुंनो नांगौ जादों बेखौ आरो जों जिथु भाइरेल जादों बेनि किसुमान उत्तरखौ जों होनांगोन जे जोंहा गोविंद सार बिथांखौ जायगा जायगा जोंहा रिहुन दैमारिया बुंथेलाबायदि गामियाव हाबनो हायाखै फिसा फिसा गामियाव हाबनो हायाखै लेक्सारहैनो हायाखै बे असभ्य मिसा खुरां आरो बे माने बुंनो बे बाथ्राखौ समाया मानो होनना बुङोब्ला दिहि गोविंद बसुमतारिया गामि गांखन फित्रा फित्रा हाबनो हादों मानो होनबा खामानि मावनानै देखायनो हादों बे 20 बोसोर जितु जाहा रिहुन दैमारिया थाइजौ गोखै फानदोंमोन बे थाइजौ गोखै आरो बे बोसोराव फाननो हालिया रायजो राजा मिथिबाय आरो मिथिनानै दि गोविंदनि जितु खामानिफोरखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दले दले फैनानै इउपिपिएलआव जयेन जाफैबाय बेवहाय जोंनि इउपिपिएलआ भैरबकुन्द समस्थियाव गोविंद बसुमतारि थांनाया खाटां बेखौ रोखा जों मिथिखाबाय आरो बुंदों रिहुन दैमारिया जे गावगायनि जितु फिसाज्लानि खुरां जे खैथामान खुरां खारमोन किसुमान जलफोरनो फैसा होनानै माने जलफ्रा जलुनायफ्रा खरसा खुरां रिहुननि फिसाज्लाया हयथ' खोब गोरों गोरा जानो हागौ हिखित मानसि जानो हागौ बे लोङाबो जानो हागौ जों फोथायो आरो रिहुना बुंदों जे आंनि फिसाज्लाया गोबां गोरों मानसि खिन्थु रिहुननि बायदि फरायनाया जोंनि खाथि खाथियावबो जन्म जाबाय आंनि न'खराव सासे डक्टरै दङ दायो माने कलेजाव लेक्सारार मावबाय थादों खिन्थु बेखौ बुंनो थाङोब्ला रिहुननि फिसाज्लाथ' फरायनाया जोंनि उत्तर ओनसोलाव गैया होनना बुंनो हाया खिन्थु रिहुननि फिसाज्ला आंनि फिसाज्लाया जे गोबां गोरों होनना बुंनायखौ आं माने अति दुर्भाग्यजनकसो मोनदों खारन गोरोंआ दायो बर'फ्रा ओंखारबाय आरो ओंखारनायखायनो दिनै जोंनि जिथु राजनितिक पावार बे पावारखौ बाहायनानै जोंफोरदि बिभिन्न जाति जनखौ जों सामलायनो हादों आरो बेखौ जों रोखा मिथिगौ जोंनि बर'नाव बेनिखायनो जे रिहुना जेसेबांनो मिसा खुरां बुंबाबो जों बिनि खुरांखौ लाया बिथाङा थांलिया बेनिखायनो बिथाङा जना थानांसिगौ आरो आं बेखौ बुंनो लुगैदों जाय मानसिया दिनै 20 बोसोर थाइजौ गोथै फाननानै रायजो राजानिफ्राय दिनै माने 20 बोसोर एमएलए जानो हाबाय नोंथाङा बेजोंनो दलद जदो मानो होनब्ला नोंथाङा मोनसे मान सनमान होनो गोनां जे गोविंद बसुमतारिया दिनै गावगायनि साखरिखौ गारनानै जोंनि बर' जाथिनि थाखाय 35 बोसोर हाग्रायाव थानानै जे आन्दलन खालामबाय जे संग्राम खालामबाय बे संग्रामनि थाखाय दि गोविंद बसुमतारिखौ माने रिहुन बसुमतारिया बेजों कन्टेस्ट खालामनो प्रयजन गैलामोन माने समायामोन दि गोविंद बसुमतारिखौ
रिहुन दैमारिया मान सन्मान होनानै बिथाङा दिनै बे इलेक्सननिफ्राय गोजानाव थानांगौमोन बेनिखायनो रायजो राजाया मिथिगौ मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादजों लोगोसे जा एनडिबिफ्राबो दि फैनानै जे खौसे जानानै दि जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जिथु उन्नयननि थाखाय जे आन्दलन खालामनाय 35 बोसोर जे आबसाब आन्दलन खालामनायमोन बे आन्दलन खालामनायाव बेजों जे बिभिन्न जोंनि मानसिफ्रा जे जमा जाखागोन खौसे जानानै जों जे गोबिन्द बसुमतारी एबा दुखु केबाटा लिडारफ्रा फैगासिनो दङ जेनेबा बेफोरजों बुंनो हालिया उनाव आरो ओंखारबावगोन बेवखायनो दायो बे खमसे खम 20-30 बोसोरा जायफोरा माने रायजोनि थाखाय खामानि मावनानै हाग्रायाव थानायमोन बिथांमोन सलायनो जों गोसो गोरबो एगारनांसिगौ बेनिखायनो जायफ्रा दायो आरो नमिनेसन होदों बिथांमोनाबो मान हरमानि गेजेरजों ओंखारनायासो मोजांमोन गोबिन्दखौ आरो माने उइदाउट कन्टेस्ट बिथांखौ दिनै बर'फ्रा हरनो समायो आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय आं आमजुलि प्राइमारिनि जानानै आं बेखौनो बुंनो आं हास्थायदों जेन बे 5 बोसोराव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बिटिआर हालामाव थानाय बा भैरबकुन्द समस्तियाव जेन जुनेल दैमारि बिथाङा जेबो खामानि मावाखै होननानै बुंदों बिनि सायाव फंनैसो बाथ्रा आं बुंनो आं हास्थायदों मावदों मावाखै रायजोआ नुगासिनो दङ दा बेनिखाय जेन जुदि जोंनि भैरबकुन्द समस्तियाव जुदि खामानि मावाखैबा जोंनि आमजुलि एरियायाव गोबां बिदिनो गोग्लैसोना थानाय लामाफोरा जोंहा जाबाय थादों आरो लोगोसे जुदि बे जुनेल दैमारिया जुदि खामानि मावनायखौ जुदि नुवाखैमोनब्ला गावनि जितु गामियावनो मोनसे कमिउनिटि हल लुनानै हैबाय जाहा गबिन्द सार बिथांनि गेजेरजों जुदि मावाखैमोनब्ला बिथाङा बै समनिफ्रायनो पिपिएफ हानजाजों बिथाङा लोब्बा थानानै खामानि मावगासिनो दङमोन नाथाय बे 17 बोसोराव बिथाङा गावनि गामियाव मानो मोनसेबो स्किम मानो हैनो हायासै आं बिनि मोनसे सोंथि आरो गावनि लामाजों बेरायबाय थानाय जितु लामा बेबो सिसि ब्लक जाना थांगासिनो दङ बेखौबो मावबाय थादों अब्ला दिनै बेयाव बबेयाव नुखो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा जुदि खामानिखौ मावाखैमोनब्ला होमबा बेफोर लामाया गावआ बबेथिं बेरायदों आरो बबेखौ नुखो बियो मावाखै होननानै आरो ओमफ्राय थामथियाव आं बेखौनो आं बुंनो हास्थायदों जितुनिखि जा सार गबिन्द सार बिथांखौ आलमाजों हिन्जाव गदायनानै दावदै गावनि तिरुसा बा मामफे होनबा जोङो मिथियो बिथाङा बुंदों जेन आलमाजों गोसो थोलायो हिन्जाव गदायनानै बिथाङा बे सारखौ बुंनायनि सिगां गावनि आखलखौ साननानै बिथाङा बुंथोंमोन गावआ बबे आखलाव दङ जुदि गावनि आखलखौ जुदि मिथियाब्ला गुबुनखौ बुंनाया बेहा मोन्थाय गैया आं सानो बिनि गेजेराव बिनि साननाय हनायाव बा लजिक एन्ड फिलसफि होननाय मोनसे सोदोबा बिनियाव गैया बेनिखायनो आं बेखौ बुंनो हास्थायदों जेन सिखावासो सिखावखौ नुयो बेनिखायनो बियो जेन आलमा बायदायाव आरो गबिन्द सार बिथांमोनखौ हिन्जाव गदायनानै बुंदों बिथाङा गावनो बेबायदि खोमा बेनिखायनो बियो गावनि बे बाथ्राखौ बुंदों आरो बेवहाय मैगं फानना जाग्रा दुखिया गरिबमोन होननानै बिथाङा बाथ्रा मोनसे फंसे बुंदों जाय मानसिया राजनितिक हान्जायाव ओंखारो पार्टियाव ओंखारो माबा मोनसे खामानि मावनो सुबिदा मोनो जायानो खामानि मावनो सुबिदा मोनो बेनो मावनायजों लोगोसे न'खरफ्रा डेभेलप जालाङो बेनिखायनो मानसिफोरा बयबो राजखान्थियाव ओंखारो आरो बेखौनो बुंनो आं हास्थायदों जुदि आलमाया सासे गोरिब गुन्द्रानि सासे फिसामोनब्ला अब्ला बै समायाव रिहनाव सासे बंफां बेपार फालांगिमोन बिथाङाबो बंफां बेपार फालांगि गारनानै 20 बोसोर बिथाङा राजयुक्त खालामनानै एमएलए पद 10 बोसोर मन्त्रि जादों अब्ला बिथाङाबो सासे धनि जादों होमबा बैफोरखौ रुजुना नाहरोब्ला दिनै सोरथो गोरिबमोन सोरथो दुखियामोन अब्ला बिथाङा दिनै उदालगुरि हालामाव एमएलए जानानै बिथाङा गोबां बिदिनो टाउन सहरफ्राव बिल्डिंफोर बनायदों बा बेफोर फैसाया बबेनिमोन दिनै हाग्रामायाबो मोनसे बाथ्रा बुंदों जेन गुवाहाटियाव 4 बिघा हाखौ फाननानै हेलिकप्टार सलायगासिनो दङ अब्ला बे फैसाया बबेनिमोन अब्ला जोंनि पाब्लिकफोरनि फैसाखौ लानानै बिथाङा दिनै गोबां गावनि धन सम्पतिखौ उन्नति खालामदों अब्ला दिनै बिथांमोनासो केलेंकारि खालामदों ना जों इउ पिपला केलेंकारि खालामदों बेखौ बिथांमोनानो रुजुना साननानै नायनांगौ दा जोंनि आमजुलि एरियायाव गोबां खामानि सोलिदों गोबां खामानि प्रजेक्टआ जोंहा जाफुंजोब्बाय जेन मावनाय बाथ्राखौ नुनानैबो नुयि बुंनाया बिथांनि थाखाय मिनिंलेस आरो जे जुनेल दैमारि बिथाङा बुंदों गासै बाथ्राखौ बिथाङा हायो बुंनो ए टु जेड बिथाङा गासै राजनितिनि फाखाखौ मिथियो नाथाय खुरांजों बुंनो हायो मेलेमजों बिथाङा मावनो हायो नाथाय कर्मगतायै बिथाङा दिनैसिम 17 बोसोराव मोनसेबो गावनि पिपिएफ हानजानिफ्राय मावनानै बिथाङा मोनसेबो खामानि दिन्थिनो हायाखै आं बेसेबां बुंनानै आं फोजोबबाय गोजोनथोंसै बाराव सासे निकुन्ज होननाय दैमारिया निकुन्ज दैमारिनिया बेहा नामा मोननै दोङो सासेया प्रिया दैमारि होननानै बुंदों बिथाङा जोंनि डिपुटिसिप मानगोनां डिपुटिसिपखौ
जे मोनसे गाज्रि भाषायै बुंदों बे गाज्रि भाषा बुंनायनि थाखाय आं बेखौ दिनै माबा रोखायै आं बुंफिननो नाजादों बे समायाव बेखौ बुंनायनि सिगां गावा सानग्रोनांगौ जायहा दाय गैया जायहा पाप गैया बेबायदि मानसिया बेखौ बुंनो हायो खिन्थु गावा जि मा स्टाइलनि मानसि थांनाय बे सिगाङावनो गावनि बिसियानो डाइरेक्ट मिथिखायो ढेकियाजुलि होननाय जायगायाव मोनसे MBBS डक्टर होननानै बियो माबा लानानै बियो साकरि मावहैदोंमोन खिन्थु मानसियाथ' साकरि नङा बियो MBBS डक्टर मालाबाबो नुफेराखै जोङो बेयाव गुबुन हौवाजोंसो बियो लिटिपिटियावसो खालामनानै थाहैबाय थादोंमोन बेखौ जों बुंनो गोसो गैयामोन खिन्थु बे गावा जोंनि मानगोनां डिपुटि चिफनिसिम बे गाज्रि भाषा बुंनायनि थाखाय आं दिनै बेखौनो बुंनो गोनां जादों मानो होनोब्ला बियो बेखौ बुंनो नाङामोन सासे मानगोनां सासे नेहाथ मानसिया बेबायदि बुंनो मिलाया जोंनि डिपुटि चिफ सारखौहाय मानो होनब्ला बियो मा रोंगौखाय बेहालाय मा क्वालिफिकेसन दंखाय जेबो क्वालिफिकेसन गैया बेहा मानो होनब्ला बेहा बे मोनसेल' नङा बिनि गावनि सभाब चरित्रखौ बुंनो थाङोब्ला बहुद दोङो जों बुंजोबनो हाया बोहि मोनसेखौ लिरबाबो खिताब गांसे लिरबाबो बिनि हिस्ट्रिया जोबनो गैया गावनि हुवायानो नुहैथारदों बेखौ आं बुंनायनि खोथा गैया हुवायानो प्रमान होगोन ढेकियाजुलियाव मोनसे कम्पानियाव खामानि टि गार्डेनाव हस्पिटालाव MBBS डक्टर होननानै बियो खामानि मावहैदों खिन्थु बे MBBS मालाबाबो फरायनाय नुवाखै आङो बिनि थाखाय आङो बांद्राय गोलाव बुंला बेसांखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बुंनांगौ एसेयावनो दोनथ'बाय